बड' इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय जोंहा बिथां गामिनिनो सेक्रेटारि बे गामिखौ सामलायबाय थानाय हिसाबै दा बिनाव फंनैसो बिबुंथि लालांनो थाखाय आं बिथांनियाव सोंनायथि लाबाय। दा गिबिग्रोनो आङो देग्लायनि बे रंजालि गोदान बैसोखौ आलो गोजोनै बरायग्रोनाय थाबाय। दा फैयै फैयै जोंहा बैसाग दाननि 3 खालार रंजालि गोदान बैसागो समाव जोङो गाजा गोमजा जोङो खुंफुंगासिनो दङ आरो आङो दा बर्तमान बे 4 नम्बर माजुलि कलापुर गामिनि आङो गाहाय नेहाथारि हिसाबै आङो जाबायदि जोङो रंजा बाजा खालामनांगौ बेयाव जोङो गाननाय जोमनाय जों ड्रेसखौ लानानै जोङो हारिमुखौ जों दिन्थिनो थाखाय जोङो जोंनि गाहाय दैदेनगिरि हिसाबै जोङो गासैखौबो जों खावलायना थादों, मानिदोंबो बयबो जोंनि बे लाइमोन आफाद, गुबै आफाद आरो माइनाव आफाद गासैबो बे गाननाय जोमनाय ड्रेसफोरखौ जों गाजा गोमजायै आलो गोजोनै जोङो गाननानै जोङो देग्लायनि बे गोदान रंजालि गोदान बैसागो फोरबोखौ आलो गोजोनै जोङो बरायदों आरो खुंफुंनाय लादों। गोजोननाय थाबाय जोंहा बुहुद बिनिफ्राय धन्यबाद आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौ जोंहा दा गामियावनो जोंहा बारग' दिउरि गोदोनिफ्रायनो बे दिउरिखौ गामिखौ लाबोबाय थानाय जोथोनै जोंहा आलारि बाथिखौ फोजोबबाय थानो हानाय जोंहा बिथां दिउरि दङ। बिथांनिफ्राय आं बारग' दिउरिनिफ्राय आङो फंनैसो बिबुंथि लानो थाखाय आङो बेखौ आर'ज खालामनाय जाबाय। सिगांग्रो आं दिनै रायजो राजाखौ हामलायथि बावग्रोनाय थाबाय, जाहाथे जों दिनै बे कलापुर 4 नम्बर माजुलिनि लेङाइ देउरि जानानै सिगां बारग' दिउरि जाना आं दिनै गामिखौ दिनै माबायदि साब सिखोन खालामबोदों। दिनै बैसागो दमासि फोरबोनि नामाव दिनै जों बैसागो दमासिखौ रायजो राजाखौ लानानै खौसेथि लाबोनानै जों दिनै थामथि बैसागो फोरबोनि नामाव गामियारियाव रायजो राजाखौ लानानै जों दिनै रंजादों। ओंखायनो जों इयुनावहा जाहाथे जों दिनै आनान गसाइ आफा बोराइ बाथौनि अननायजों बिदिनो जों फिसा फिसौ गथ' गथाय खौसेथि जानानै रंजालाबाय थानायखौ जों मोजां मोनदों। जाहाथे जों दिनै सेरखाय बेरखाय नांलाय खोमलायखौ जों लाबोआ, जाहाथे जों मोजाङैनो जों बिदि इसोरनि बिबानगिरि जानानै जों मोजां खामानिखौ मावनो थाखाय जों सेस्था लादों। ओंखायनो आनान गसाइ आफा बोराइ बाथौनियाव जों दिनै निमाहा बिनाय थायो। जों दिनै बेसेबांखिनि मावनो थाखाय थांखि लानायखौ जाहाथे ओंखायनो जोंहा रायजो राजाखौ जों मोजाङै खालामनो थाखाय जों आखायाव लानायाव जों जाहाथे आनान गसाइ आफाफोरखौ जेबो जोंहा दुखु सुखु खालामनाङा, जों बेखौनो जों दिनै रायजो राजानिफ्रायबो जों निमाहा बिनाय थायो। जोंहा जों बिदिनो मावनो थाखाय जों सेस्था खालामदों। आं बेखौनो बुंनानै आंनि बुंनांगौ बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोननाय थाबाय जोंहा बारग' दिउरिनिफ्राय बे गामिखौ सोलिबाय थानाय अराय सम आलारि बाथिखौ फोजोंबाय थानो हानाय जोंहा बारग' दिउरिनि थाखाय बिबुंथि बुंनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बेखौ आर'ज बावहरनाय थाबाय। जोंहा दा बे गामियाव सोलिबाय थानाय दिउरि दङ, जोंहा गाहाय दिउरि, बिथांनियावबो आं फंनैसो सोंनाय लानो थाखाय बेखौ आर'ज खालामनाय थाबाय। दिनैनि बे बैसागो फोरबोनि 3 खालारावहा बिथां लम्बेट बसुमतारिनि SSB ब्लग इउटुब चेनेलनि बिथां नायगिरिफोरखौ गासैनिबो बैसागो बोथोरनि समावहाय हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आरो लोगोसे बिनि बागै जोंहा गामिनि 4 नम्बर कलापुर माजुलि गामिनि जा गासै रायजो राजा नै दिनैनिफ्राय लानानै जोङो बैसागो फोरबो जेनेबा जों मानिनांगौ, गानै जोमै बा साखोन सिखोन जानानै जों बयबो बैसागोनि नामावहा जों रंजानो बाजानो गासैबो गामिनि रायजो राजाफ्रा ओंखारबोदों। जाहाथे बेयाव बिथां नायगिरिमोना मोजाङै जेनेबा नायनानै आरो नोंसिनिबो जेनेबा जे बैसागो फोरबोनि रंजानाय बेखौ नोंथांमोनाबो मोजाङै जों मानिलांगोन। आरो लोगोसे जोंनि गामिनिनो 4 नम्बर माजुलि गामिनिनो रायजो राजा जोंबो बेबायदिनो साखोन सिखोन जानानै ओंखारनानै दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ जों आलो गोजोनै जों रंजाबोदों। आरो लोगोसे फैबाय थानाय बैसागो फोरबोखौबो जों आरो बेनिसाय साबसिन हामसिन जोङो रंजालांनो हागोन। बिनि थाखाय जों दिनैनि बे रंजालि 3 खालार बैसागु फोरबोनि समाव जों बेसेबांखिनिखौनो बुंनानै जों गामिनिफ्राय बेसेबांखिनिखौनो हामलायथि बावहरनाय जाबाय। बिथां जोंहा बे गामियाव दा दिउरि हिसाबै दा सोलिबाय थानाय हिसाबै जोंहा बिथां दिउरिया दा गाहाय दिउरि हिसाबै बे फंनैसो राव बुंलांबाय। बिनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जासिहरनाय थाबाय, धन्यबाद थाबाय। जाहाथे जोंनि बे बैसागुआ बिदिनो अरायसम सोलिलांबाय थानो हादों। जेनेबा बोराय बुरै लानानै गासिखौबो आबै आबौखौ लानानै जोङो बैसागु अरायसम बिदिनो फालिबाय थायो। जोंहा बिथां गामिनि दङ सेक्रेटारि बारग' दिउरि दङ, जोंहा दा सोलिबाय थानाय जोंहा
जिउरि बिथां दङ बेफोरनि थाखाय बुंनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनबाय बे आरो लंबेट एस बड' इउटुब चेनेलखौ नायलांगोन होननानै आं जोबजासिम नायगोन होननानै आं बयखौबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय गुरैयै बेखौ आं नायजोबलांगोन आरो जोबजासिम इउटुबखौ नायाबा हले बुजिनाय नङा जोबजासिम नायगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय हांख्रायहरनाय थाबाय गोजोन्थों। नायो नोंखौ साबसिन नुयो जेसेनो खोनायो बेलौसिनो आगैलै आगै गामि न'हरनायनि हायलो खानाय रुंबा गुफुरै नायनो मोजां सानजांनि सान गोरलै बादि नोंनि महरालाय आगै अरननि बादि नोंनि गाराङाला ओइलै आगै महराव जिरख'नाय आखलाव साबद्रायनाय नोंलाय मानसिफ्रा सिखिरि सुबुंफ्रा बाखोनायसो गारो नोंखौलाय खना खनला लै आगै जेरावबो जेथिंबो बर' हारिमु आफादाव बागुरुम्बा बारदै सिख्ला खफ्रि सिबनाय थुंग्रि सिबनाय मोसाफैलै आगै दामगोनां खाम सिफुं लै आगै दामगोनां सेरजा जथा नोंखौनो लैयाखै बिहामजोनि थाखाय मेगन खेबो लाइमोन सेंग्राफ्रा बोलैयाखै नोंखौ मोननो थाखाय हारां खुरो सेसाया थैयोनो गावनि खियाव मैया थैयोनो आगानाव नोंबो गिनांगोनलै नोंनि महरावनो लै आगै नोंनि महरावनो सानजांनि सान गोरलै बादि नोंनि महरालाय आगै अरननि दाउ मैना बादि नोंनि गाराङाला जेसेनो नायो नोंखौ साबसिन नुयो जेसेनो खोनायो बेलौसिनो आगैलै आगै गामि न'हरनायनि हायलो खानाय रुंबा गुफुरै नायनो मोजां सानजांनि सान गोरलै बादि नोंनि महरालाय आगै अरननि दाउ मैना बादि नोंनि गाराङाला जेसेनो नायो नोंखौ साबसिन नुयो
जेसेनो खोनायो बेल'सिनो आगैलै आगै गामि नुहुरनायनि फायलो खानाय रुंबा गुफुरै नायनो मोजां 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 सानजांनि सान गोरलै बादि नोंनि महरालाय आगै अरननि दाउ मैना बादि नोंनि गाराङालाय सानजांनि सान गोरलै बादि नोंनि महरालाय आगै अरननि दाउ मैना बादि नोंनि गाराङालाय जेसेनो नायो नोंखौ साबसिन नुयो जेसेनो खोनायो बेल'सिनो आगैलै आगै गामि नुहुरनायनि फायलो खानाय रुंबा गुफुरै नायनो मोजां सानजांनि सान गोरलै बादि नोंनि महरालाय आगै अरननि दाउ मैना बादि नोंनि गाराङालाय आगै महराव जिरख'नाय आखलाव साबद्रायनाय नोंलाय गामिनि मानसिफ्रा सिखिरि सुबुंफ्रा बाखोनायसोगारो नोंखौलाय खना खनला लै आगै जेरावबो जेथिंबो हारिमु आफादा बागुरुम्बा बारदै सिख्ला खफ्रि सिबनाय थुंग्रि सिबनाय मोसाफैलै आगै दामगोनां खाम सिफुं लै आगै दामगोनां सेरजा जथा नोंखौनो लै आगै बिहामजोनि थाखाय मेगन खेबो लाइमोन सेंग्राफ्रा बोलै आगै नोंखौ